हेलौ लोगोफोर गुड इभिनिं माने गुड नाइट जाबायानो मा खालामदों सोर जाखांबाय नामा जाखांबायबा मा ओंख्रि जाखो खिन्थाहर लोगोफोर दे खिन्थाहर दे लोगोफोर कमेन्टनि गेजेरजों आसलथे कमेन्टआनो आंनियाव फैया ओमफ्राय नायो आरोना मानसिफोरा ओमफ्राय मा जादों आं बेखौ चेक खालामबाबो मिथियाखै आरो रोङाखै नागिरनानै मोनाखै आङो दासिमबो दासिमबो आङो मोनाखै आरोना मिथियाखै बहा मा जानानै दङ बबेयाव मा जानानै दं आं दासिमबो कमेन्टआ हरोसो ना हरासो आं मिथिला आरो ओमफ्राय कमेन्टखौ आङो नुवानो खनसेलाय नुदोंमोन ओमफ्राय दा जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम हरसाय देलाय नायनि आङो फैमारो ना फैमारा मा ओंख्रि जाखो लोगोफोर मा ओंख्रि जाखो दे खिन्था लोगोफोर खिन्था दे सोरना मा ओंख्रि आं जाथ'वाखै आरोना जाहांदोसो खुरथ'वाखै खुरहांदों दासो कमेन्टआ फैदों सुजाता हेलौ आदा हाय हेलौ जाखांबाय नामा कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों बिराद गोजोननाय मोनो आङो कमेन्ट हरनायनि थाखाय माने आं सानबायसो थादों आंनाव कमेन्टआ मानो सजाया कमेन्टआ मानो नुजाया बेबायदि सानबाय थादोंमोन ओमफ्राय आं बुजिना मोनबाय जे आंनो सिगांफोराव लाइभ होनायाव माने कमेन्टखौ हरखायामोन आरोना मानसिफोरा ओमफ्राय दिनै कमेन्ट हरनायखौ आं नुबाय दा कमेन्टआ फैबाय थेंक इउ सुजाता आंनि लाइभआव जयेन जानानै कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोजों ओमफ्राय जाखांबाय नामा नों माहानि दे खिन्थाहर बबेनि खोन्थाहर दे मा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय बायसान्स जुदि आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा अननानै साबसक्राइब खालामनानै हो कमेन्टआ माबायासै फैलायासै आंनाव फैलायासै माथो 23 जन नायदों ओमफ्राय कमेन्टआ मा होनो कमेन्टआ सासेनिल' 23 नायनायाव कमेन्ट सासेनिल' कमेन्टआनो बारा फैया नामा मानसि लायै मानसिनिफोरा जानला मोनला माने कमेन्ट फैया माने मानसि लायै मानसिसो फैयो नामा आंनियाव कमेन्टआ जानला मेनलानि कमेन्टआ सजा फैया नामा आंनियाव 24 जन नायदों कमेन्ट मालायफोरा कमेन्ट फरायख'लायलायनो हाया ओमफ्राय आंनिया आरो कमेन्टआनो बारा फैबाङा लिरबाय थादों ओंखायनो माने कमेन्टआ सजा फैयाखै आरोना 24 नायनाया माबा 13ल' जालायबाय 24 जन नायनाया माथो फेसबुकनिख्रुइ इउटुबावसो बांसिन नायो आंनिखौ कमेन्टआनो फैयासै माथो
17 जोन नायदों नायनायानो नायो ओमफ्राय कमेन्टआ माबोरै फैया आंनियाव आसलथे मा ओमफ्राय इ सुजातानिया बोरै फैखो सुजातानिया बोरै नुजाफैखो देलाय हरबावलाय दे कमेन्ट हरबाव कमेन्ट हरबाव लोगोफोर ओंखाम खुथुआ नोंथां दासो आंनाव कमेन्टआ फैदों आरोना नै सोरनि सुजाता वेलकाम सुजाता आं माइ क'क्राझार आं आसाम क'क्राझार सफिया फिरफिला माथो जाखो फिरफिला कमेन्टआ दासो श' जालाबाय थादों आरोना नै मा रब्लेक्स इडिट माकेटमी मा होननाय जाखो इयो सोर इयो एक्स रबक्स इडिट इनि कमेन्टखौ बुजियाखै आङो माकिटमी फिरफिला मा जाखो माथो जाखो जायाखै जेबो सासे लोगोआ फन हरदोंमोन आरोना बेनि थाखायनो आङो माने ओंखाम खुरसिगोन नामा होननानै सोंदोंमोन ओमफ्राय दायो आसलथे मानिफ्राय फैयो कमेन्टआ दाबा कमेन्टआ फैदो ओमफ्राय दहाय नुवाखैमोन श' जायाखैमोन माबा फन हरना मा होनो बेखौ सासे मानसिया फन हरना होनानै फनखौ दानना हरनानैसो माबा कमेन्टआ श' जादों आसरित नेटनिफ्राय जायो नामा बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो दे आंनि भिडिअफोरखौ कमेन्ट खालाम गसाइगाव थांगोन र' मालाबा गसाइगाव थांनो सानगासिनो कमेन्टआ गैलायला एबार माने फन हरना होबासो श' जागोन खोमा कमेन्टआ गैलायला नुद' आसरित ओरैबारै कमेन्टआ आठथा 28 जाबाय 8:28 जाबाय ओरैबारै कमेन्टआनो दसेबो माबाया आरोना मानि थाखाय जायो आं मिथिया कमेन्ट फैयाबा इन्टारेस्ट मोनालै फाग्लासो इन्टारेस्ट मोना कमेन्ट फैयाबा एख' इन्टारेस्ट मोना